खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 13 माग दान 1434 एबा 27 जानुवारि 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। मेष राशिनि थाखाय दिनै हाथरखिफोरा बुङो दि नोंथाङा दिनै नखराव गोरोबलायनाय लाखिनांगोन। जुदि नोंथाङा सोरखौबा गाज्रि मोनो अब्ला मिनिहो आरो बेनिफ्राय बारग'। बियो नखराव गावजों गाव अनलायनाय लाखिगोन। दिनै नोंथाङा नखरनि थाखाय माखासे गोदान बिबानफोर मोननो हागोन, जायखौ नोंथाङा मोजाङै मावगोन। रांखान्थियारि महरै दिनैनि साना एसे बेसेनगोसा जानो हागौ, नाथाय फालांगियाव मुलाम्फानि थासारिबो थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृषभ राशि। वृषभ राशिनि थाखाय हाथरखिफोरा दिन्थियो दि नोंथाङा रांनि मुलाम्फा मोनगोन। नोंथाङा दावगानायनि गोदान खाबु मोननो हागोन। दिनै नोंथांनि गोसोआ गथ'फोरनि फारसेनिफ्राय खुसि जागोन। दिनै नोंथांनि खुदियानि हाबाजों सोमोन्दो थानाय माखासे खामानिफोरखौ आबुं खालामनो हायो। नोंथाङा नोंथांनि माखासे थांखिफोरनि थाखाय जिंगा सिगोन, नाथाय नखरनि मददजों नोंथांनि जिंगाया सुस्रांजानो हागौ। दिनै नोंथाङा माखासे मोजां खौरांबो मोननो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों ब्राउन गाब। मिथुन राशि। मिथुन राशिनि हाथरखिफोरा दिन्थियो दि नोंथांनि सोलिबाय थानाय नांलाय-खमलायफोरखौ दिनै फोजोबनो हायो। नोंथाङा सोरबा लोगो एबा सिनायथिनि मददजों रंजानो हागोन। नोंथाङा नोंथांनि बिमा-बिफानिफ्राय अननाय आरो बोर मोनगोन। दिनै नोंथाङा न'नि थाखाय बायनो हागोन। नखराव नोंथांनि सनमानआ बांगोन। बेयो नोंथांनि थाखाय मोजां दि समनि गोनांथिखौ बुजिनानै दिनै बे हाबाफोरखौ गोनांथि हो जाय बांसिन गोनांसिन। नोंथाङा मोनसे धोरोमारि दावबायनायाव थांनो सानथांखि लानो हायो। नोंथांनि नाजानाया जाफुंसारगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों टमेट' गाब। कर्क राशि। नखरनि बेलायाव कर्क राशि थागिबिफोरा दिनै माखासे जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। सासे खाथि सुबुंनि आखुआ नोंथांखौ दुखु होनो हागौ। दिनै नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनि सावस्रिखौ लानानै एसे जिंगासिनो हागौ। दिनै नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरजों गोरोबलायनाय लाखिनांगोन आरो बिसोरनो सम होनांगोन। बेयो नोंथांनि नखरारि जिउखौ साबसिन खालामगोन। नोंथाङा गथ'फोरनिफ्राय खुसि मोनगोन। सोरबा लोगो एबा आलासिया न'आव सफैनो हागौ। नोंथाङा देहायारि असुबिदाफोरनि थाखाय बायनो हायो। नोंथाङा नोंथांनि मोजां मोनग्राजों दावबायनायनि बिथांखि लानो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। सिंह राशि। सिंह राशिनि थाखाय दिनै हाथरखिफोरा दिन्थियो दि दिनै नोंथांनि रांखान्थियारि थासारिया एसे लोरबां जानो हागौ। नों गावनि खरसाखौ सामलायनांगोन। फालांगियाव फालांगि खालामनाय समाव गोसो हमथानाय, नोंथाङा गासैबो बिथिंखौ सान्ना नायनांगौ। जुदि नोंथाङा दावबायनायाव थांगासिनो दं, अब्ला दिनै सांग्रांथिखौ आबुङै जोथोन ला। दिनैनि थासारिया जेखि जाया मानो नोंथाङा पजिटिभ थानो आरो गोसो हमथानाया मोजां। सानजौफुनि उननि समा नोंनि थाखाय एसे साबसिन जागोन। मोनाबिलियाव नोंथांनि नखरजों रंजाथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों टमेट' गाब। कन्या राशि। दिनै कन्या राशिनि हाथरखिफोरा दिन्थियो दि नोंथाङा नोंथांनि नखरनि सासे सोद्रोमानि मदद आरो आखुजों आबेग गोनां आरो खुसि जागोन। जुदि बिफाया लोमजागासिनो दंब्ला दिनै बिथांनि देहाया मोजां जागोन। नोंथांनि गोसोआबो गथ'फोरनि फारसेनिफ्राय गोजोनगोन। सिनायनायफोरजों गोरोबलायनायनि जाहोनाव माखासे जेंनाफोर जागोन,
नाथाय नोंथाङा थासारिखौ सोलोजों सामलायनो हागोन। नखरजों लोगोसे खामानि मावथायाव बैसोगोराफोरनि हेफाजाब मोनगोन। नोंथाङा खैफोद गोनां खामानिनिफ्राय सांग्रां जानांगौ। गुबुनफोरजों दान्थे-बिदान्थेयाव दाथां। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। तुला राशि। दिनै तुला राशिनि थाखाय हाथरखिफोरा दिन्थियो दि नोंथाङा गावनि सावस्रिखौ आबुङै जोथोन लानांगौ। नोंथांनि सावस्रिया गाज्रि जानो हागौ। सासे मोजां डाक्टारनि सुबुरुन लानायनि उनावसो मुलि ला। गावनि गोसोनिफ्राय मुलि लानाया खहागोनां जानो हागौ। दिनै नोंथांनि बेरेखाफोरा नोंथांनि बेरेखायै फाव फान्दायनो हागौ। बेनिखायनो बेरेखाफोरनिफ्राय गोजानाव था आरो नोंथाङा मा खोनायो बेयाव गोसो दाहो। नोंथाङा गावनि जिउ लोगोरिखौ बायजोआव थाबायनो एबा बायनो थाखाय लांनो हायो। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव गोसो होनांगौ। दिनै गोसोआरि गोसो बायहोनाया नोंथांखौ फरायनो गोसो जानाय नङा। दिनै नोंथांनि नखराव मोनसे गोथार हाबाफारि खुंनो हागौ। नोंथाङा सिबिनाय बायदि मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। वृश्चिक राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गलाय-गथाय सान जागोन। फालांगियाव दिनै जिंगासिनाय आरो नारसिनथायजों मोगा-मोगि जानो हागौ। नोंथाङा राङारि लेनदेनफोराव सांग्रां जानांगोन, नङाब्ला खहा जानो हागौ। दिनै नखरनि सोद्रोमाफोरजों नोंथांनि गावजों-गाव गोरोबलायैया बांनो हागौ। बेनिखाय नोंथांनि रायज्लायनाय आखुखौ हमथानो गोनांथि दं। खोमायाव बेराम आरो सानायनि जाथावना दं। फरायसाफोरा बादायलायनायाव जाफुंसार जागोन। हाबा जानाय जिउआव नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मदद मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। धनु राशि। धनु राशिनि हाथरखिफोरा दिन्थियो दि दिनै नोंथाङा सांग्राङै आखु दिन्थिनांगौ। दिनैनि साना फालांगियारिफोरनि थाखाय एसे जेंना गोनां जानो हागौ। जुदि नोंथाङा बाहागोदारि महरै माबाफोर फालांगि खालामो, अब्ला बेयाव जायखिजाया रोखोमनि लेनदेननिफ्राय गोजानाव था। नङाब्ला नोंनि पार्टनारआ नोंथांखौ थगायनो हागौ। जाय सुबुंफोरहा सिगांनिफ्रायनो जराजों सोमोन्दो थानाय जेंनाफोर दं, बिसोर गावखौ जुनिया जोथोन लानांगौ। सोरबा सिनाय मोनै सुबुंखौ जंखायनाया फेलें जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। मकर राशि। दिनैनि साना मकर राशिफोरनि थाखाय मोजां सान। जुदि नोंथाङा गोदान गारि बायनो लुबैयो, अब्ला दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे मोजां सान। नोंथाङा नोंथांनि बिमा-बिफा एबा बिदा-फंबायफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय गोबां मिजिं थिदों आरो नोंथांनि जिउ लोगोरिया बेफोर गासैखौबो फोथांगोन। नोंथांनि गोसोआ गथ'नि जानानै एसे जिंगासिनो हागौ, नाथाय जिंगा दासि, इसोरआ गासैखौबो मोजाङै खालामगोन। गोजाननि बाहागिफोरनिफ्राय नोंथाङा माखासे मोजां खौरां मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कुम्भ राशि। कुम्भ राशिनि थागिबिफोरा दिनै गासैबो आयदाफोरखौ दबथायनायजों सामलायनो नाजायो। गेजेराव अहंकार दालाबो, नङाब्ला बाथ्राया गाज्रिसिन जानो हागौ। दिनै नोंथाङा माखासे गिदिर खामानि मावनायाव नोंथांनि लोगोफोरनि आबुं मदद मोननो हागोन। दिनै शपिं खालामनाय समाव नों बाजेटखौ जोथोन लानांगौ, नङाब्ला उनाव जेंना जानो हागौ। दावगानायनि लामाया गोरा जागोन। सिनाय मोनै सुबुंफोरनि सायाव बांद्राय सोनारनो नाङा। नोंथाङा सानाय, जिंगासिनाय आरो जिरायनाय गैयैनिफ्राय रैखा मोनगोन। साननि नैथि खावसेया नोंथांनि थाखाय बांसिन मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। मीन राशि। दिनै मीन राशिनि हाथरखिफोरा दिन्थियो दि
नोंथाङा जायखिजाया नांलाय खमलायनि मामलायाव जाफुंसार जागोन आरो नोंथांनि गोहोमा बांगोन। नखरनि माखासे गोनांथिनि थाखाय नोंथाङा रां बाहायनांगोन। दावबायनायाव रां बाहायनायनिबो आसा दं। दिनै दावबायनाय समाव नोंथाङा नोंथांनि बेसादनि रैखाथिखौ जोथोन लानांगोन। मोजां मोनलायनाय जिउनि बेलायाव दिनै नोंथाङा खाफाल मोनगोन। नोंथाङा नोंथांनि मोजां मोनग्राजों रंजाथाव बुब्लिफोर बारहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर फेसबुकआव खौरां खोनासंनानै मोजां मोनो अब्ला जोंनि डियार ब्रह्म फेसबुक पेजआव थांनानै खौरांखौ खोनासंहैनो हागोन। पेजनि लिंकखौ डेसक्रिपसनाव होनाय जादों। गोजोन्थों।